lama orang kena sini dia komon kolon kalau gue lawa pai dia sama di rumah yang baru sini di edisi di first time tahun World Tourism Day pada jauh akhir lo mahasiswa program kajian ko tourism department program itu tak ekosor ko akhir itu tourism department kerja atas tonggo aku nak function kerja ini ko pandau payment dah kajian sini sini member sini orang menangsa pikiran korban berhayat ini ko pandau mandal payment dibagai black ke hambai di rumah yang baru ayo kajian sini Your and Sport Affair ni Perhubungan Social Department sini Uncle Ananta Department tiga sini MLA Kini Tonggur Perhubungan Pathanlal Jamatia Perhubungan Philip Ria Perhubungan Haimanda Haimani Bagai Leke Ambai di Kromaya Faru Aisho Kaja tiga sini Tourism Department ni chairman, jeng tourism na promote finance bagai, tim functional finance bagai jeng chairman gusong lagi, yang to tongon deng, apa nanti tu function finance bagai tu smoothly, kono promoting finance bagai jeng chairman guru lagi, kau kaham cycle langkah, ani bagai kono play kia hambai jadi orang kena soda kalau ini, tim Aisho Kaja MDC Deposit Tripura Penunggu Hambaya pada sini Biu Tourism orang menang di Bos Department tiga additional CEO tonggu pokok kaham cycling asan pakai Tourism Department itu function highway turis kaya rumah encourage kaya mana potong itu kok kaham cycling mana bagai tiga sini official staff JDC Chairman, Sub JDC Chairman, Joint Chairman, jotono hambai, sini media person of Paisok Pajak, and media ni bising joto hasil ni lukuram naku, koyan musuh sini TTIDC ni bising dia turis no tu one shot company rumah jotono kaham ke saiman tu dia tu jono suggest provide tu Sengkini tourism de berai ni orang pakai salpa lajar begini. Ayam kenang beri palajar itu orang sini tidak bisa tahu ni first time sengpa lagi. Tourism sudah berai mana sini Os hal ni bising tu sini tradition, sini culture, sini kemana retiniti. Ama hari itu sen protection kainan itu bino bus sirohi mana, hatta khas ini orang kurinan ini kai dia orang kainan itu jadi pasar ni, ane kemana cini tradition cini culture cini company ini ke kampung ke zaman dong ke berai kai orang cini zaman dong sawit kenai di kuri zaman pakai itu orang kaham sai mana, cini responsibility kemana ni nanai je khas ini lupro. Koi sini आप सहयोग पूरी पैकेज के परमसन hospitality का हम के माप पैकेज परमसन respect रोगी मापनो सोनाई जाते परो फिरोक थांगई फिलिंग थांगई साइकिल नहीं जाते ये त्रिपुरावो पूरी दिन आरनी परो black friendly नाइट होक जागा तो तंगो माहेरो परो सानाई ini जों नाइट होक जागा पूरी नाइट थांखाई के आरो public रोग jadi positively for no honor kaisoya respect kaisoya peacefully for movement kaimaya ke sini mana turis kainero reject kainero for ni puthawo among thane negative one so thane je o Tripura di edisi nam sayo puri khanke Tripura saro by problem kaijabu jeng han bangai thangmani santi maya ni bagai or tathan ni si for message and Bangladesh especially sini tadi edisi ni headquarter ke Khomolong na je kaisa tourist hub Thailand ni ke pui lawat sini culture
जों प्रमोट खालामनायनि लगेबो जों अ एलाकायाव शांति मातो बनाय जोंनि अ जायगायावबो जों आगिरावबो घटना घटिका जोंनि नारबाय दं थाइगौ खायि केरालानि बर'र हर्टी पर्जराव रूम बुकिंग खायि थुइ दं माने क्रिसमास फेस्टिवल सीजनाव खायि आप्रजराव स्वाग नुई आरो जे रूम बुकिंग खायजा दंनोसि अमर नॉर्थ और दिने आंसि दंनाय जे जोंनि आरो केयारटेकार दंनाय र बारबार देश खायखा साका अमा हाइकिंगला अमा बर'ना एलर्ट खायजा दिनैनि बागै दा सालनि सालनि बागै एलर्ट खायजा अमनो नरै नांगोन आप्रो जों माने बर'नो बर' ब्लगै दै गु फ्रेन्डलि के दंगै जाते जोंनि आं गुरि जानाय दङ अर गतिस नायथक दङ अर नोंबो याखना अर फायखाय के दै बनो एन्जय खायमानाय खायरो नै बर'नो सानानै ना केबा लुकेल नै जों दाबोदोवै कृष्णखारि इ केरालानि बर' फार्स्ट टाइम हमनो फायदो ओ बर' सि अमा हाय एनवायरनमेंट को फेस खायखा हायके फोटो कोनि फ्रेंड सर्कल सासिने हमनो ताथांदि आं अमा हाय प्रॉब्लम फेस मा खायखा हायनि साना जों फानांथों जोंनि एक्सपीरियंस दं जोंनि लुकेल मादाबारि थांखांगे कयजन बर' आगि जोंनि प्रसार न माने प्रसार फायनायनि माने बायनि बागै जे बे फरायनो खायो गोबां प्रॉब्लम फेस मा खायनि दं के जों मासल आरो जायगा थांमोनि मादाबारि माहाय परिस्थिति जेमन कामाख्या थांखांगे फंबायनि बागै फोर्स खायदो और पाइदि ये जों मासाव आरो और थांहा माहाय चिबोना साबावि बर' हर्टी बर' क्रिसमास फेस्टिवल नि बागै बर' और एन्जॉय खायनि बागै फायो क्रिसमास पालायो दिनै हरत थानायनि बागै थांखा कि नरै रजाका और नों मा खायनो के ओ बर'बिया थानायबा हर्टी बर' बन कुनो ते ऑप्शन गरे ते बर लगे सिजा रुमो माहाका माहेर गतना जों रेस्पॉन्सिबल सिटीजनशिप हिसाबै और जरा हमनाय रok जों दायित्व माननाय जाते जोंनि एलाकायाव फायबि बायरे बर' कुनो फरायनाय तांथों अमसों प्रोटेक्शन मारनाय सोशल प्रोटेक्शन अम कुनो पुलिस बायबो गासै मैया दिनै नाम रचनाय एडमिनिस्ट्रेशन बायबो गासै मैया अमसों पब्लिक सि पॉजिटिव मारनाय जाते और फायखाय के बर' माने कुनो एरियावैनो बर'फोरनि वो एन्जॉय खायथांमोनाखै जोंनि खमलं पार्क गोबां बर' नायनानै फायखा बाक्सा एन्जॉय खायो स्वाद नङै फानो गुरि दंनाय कंफजाबै नव सजाबै चजाबै दंफानि बाक्सा स्वाद नङै गुरि दंनाय मिले कोनसि बे बर' खाय और स्वाद नङै गुरि दं और फायखे मांगिया जोंनि खमलं वो खायनो स्वाद नङै फानो जों फ्रेन्डलि साबि सब नङै माहिताबि मोसायनो अमाय के मासने लैंग्वेज चेंज खायो बर' मासने जाते किरिया नाथु जों तो और विजिटर और निथाने बाकी रंग आदाय खायमनो बस मानायने और खमलं पार्क फायखाय के नों चुदु खमलं पार्क हानि बागै एंट्री फी रोगै गुरि थानाय आसै अबले और जानाय बनि जोंनि त्रिपुरी जामुं जानाय नेनि आवबांनि जानाय बदरपुर जानाय ने पतो खरच फाइन माने तो 500 टाका मिनिमाम खरच खाय थानाय वो आसे पासे वो ने जोंनि इकोनॉमिक डेवलपमेंट जों ऑनलाइन मा थानाय बाकी जोंनि ओ खमलंगो बा जोंनि एडिशनल टूरिज्म डेवलप खायि लोकल लक कॉर्पोरेट खायि माने बर'नि थाने रां आदाय खायनो जों हादार थांखाय के नो चेन्नाइ रगो माने बायने माने फकार साइकेल दै फाल वो हेल्प खायि नै सिसाव आइ माने बायनि हिसायाव सारानो हेल्प खायि आइ बोहि मुसा न पालायनि बागै इसाय हेल्प खायि बम हाय हेल्प जोंनि न म कायसे माने ना खायि आ इसाय हेल्प ना हेल्प खायि माने खालमानि सासे बर' आसे डेभलप हायसि न म माने बायनि हि होया सारनो आनो हेल्प खायि बस माने खाले हेल्प खायि जेनो को माने नामाय न के पाइने के नानो हेल्प खायि नि बागै बिलाय हांबाय अमा हाय के बर' ले ड्रिप खायि विजिटर न बे जों दानि अमा हाय मेन्टेलिटी गाव माय खानाय जोंबो मातो होनाय जे फायदा हां फादारहानि फायहां बा अरनि आगरतलानि बेंगलुरु फायहां बरनो जों सा आनो हेल्प खायि आनि बोहि साफा लायनि बागै
आं कस्त नां दंबो आंनि फेमिलि चालौनायनि बागै अनेक कस्त दंनो सार बिथांनो हेल्प खायनो मानि बायदि होया हेल्प खायनि जों नों गति फालिफानो माने अमा गति बायदि होयावै सारानि हेल्प खायनो बा सार नोंथांनि आनो हेल्प खायनो अमा हाय लैंग्वेज से यूज मा खायनो आजके से बर'राव नै कमननि बर'राव बाति प्रसाराव माने लाइक फ्रेंडली लाइक आदर खायनो लाइक हॉस्पिटैलिटी कहा जे जों जोंनि टुरिज्म मा हाय केसि तुलु डेभलप खायनो जोंनि कल्चर को प्रमोट खालामनाय जे बर'राव थांबाय थानाय पार्कखौनो थांनानै एन्जय बा अमा हाय के सादा केसि तुलु जोंनाव फायनाय ने जोंनाव बाहाय मेसेज थांतोंबा नेगेटिव मेसेज थांगो मासानबा खायनि गथ'फोरनि फ्रेन्ड लामा दंब्ले जों एडिशनल सिउ बाहा साइना फरकसा बर'नि अनेक फ्रेन्ड दं बंकक सफाय एकेसि सानै हायचे अ जागा अमाहाय व्यवहार खायनो हा आले देव थांलिया अमाहाय सिचुएशन उमै दं जे जों टुरिज्म न शुद्ध तामसनाय अरनि नायथक्सनावै नोंथक्सनावै बसनि टुरिज्म डेभलप खायनिया जोंनि मेन्टेलिबो डेभलप माने जे फाटायनि हा बर'राव फायखायके अराव दंखौै थांनाय जा ताबा आं सिंगल फायहाय के नेक्स्ट टाइम आं फेमिलि न तय फैनाय फ्रेंड न तय फैनाय फारि और जागा सुदि हॉलिडे जों अम खायलायनाय बर' थुमै तय फैनाय साबाबि बायरायाव ता शिलं बाव गैदानि थांबा मैक्सिमम माने इंडियानि बर' टाउन शिलं बस रवायसे फायो ताने के बर' टाउन फ्रेंडली जत बायनो जे जों टुरिज्म डेभलप खायनायनि बागै जों जोंनि एडिशनल सिउ तो साखा प्रोजेक्ट रहजा कमन टेबल मॉडर्नाइज खायनि जोंनि अराव वाटर फाउंटेन चले दं म्यूजिक कॉन्टेंट ऑलमोस्ट पाइ दंबो और नॉर्थ ईस्ट नि फर्स्ट टाइम वाटर फाउंटेन में कोनो माने नॉर्थ ईस्ट कोनो जागा गरिखौ जोंनि कमन पार्क सिमिन नाय जोंनि तिफ्रासानि साबुन दंनाय साबुन बाय लाइटिंग नि अम फायनाय दै अम नाय याव नाम बसने मिरो यूट्यूब रो नायनाय नो जे वान जो तो फेमस नाम बसने वाटर फाउंटेन के दुबई आरोनि दुबई वाटर फाउंटेन यूट्यूब नायनाय दि गुसन नायथो ठीक वाहाय के जोंनि वाटर फाउंटेन और बो जोंनि बावबो बायदसनाय आगिनि सिमि जोंनि अम ट्रेडिशनल जों पालाय फेमिलि रो म्यूजिक माने कॉन्टेंट सनाजा कहां के जोंनि बर' कुमारी सनाय दंबो माके माने 10 मिनिट 5 मिनिट हम हायके साबोन ने एकoi टाइम हो साटा के साटा हम हायके टाइम फिक्स खायजे नै के बुझो तो सारे गो फेने जे वाटर फाउंटेन नायनि बागै जे लाइटिंग बायदि कुसो काजाय 45 मिटार दै गानाय कुसुबो जे कुसु नायथाव नै हम सामसले दं जे आपरो जे दै उबरो फेने त्रिपुराव तो फर्स्ट टाइम नॉर्थ ईस्ट सो फर्स्ट टाइम जे जों जे हम प्रोसेस खायथोमनि ओ जागाव गैनायनि हि फाइफोर जों बरनो ऑपरेट मा खायनाय फ्रेंडली हॉस्पिटैलिटी मेंटेन मा खायनाय ने तुलु अमा हायकेनो जेने टूरिज्म डेवलपमेंट इंमानि साथे साथे ओ रिजनआव इकोनॉमिकली डेवलपमेंट थाना चिन सदाल गाहाम साखा स्टेट चाची जोंनि थिक थाके थाना के त्रिपुराव नायजानाय बोलते बो जागाबा सनागानाय बै जतनो बिल्डिं पटर पटर तब माने कोनो बु फांगुया वा फांगुया बलमुया दिल्ली हुंदि मुंबई हुंदि ओ बर'राव त्रिपुराव फायके तमाना नायथो जाबाय जों से और बलमो आसाय बु फांबाय बलजाबै तब वा फांबाय बलजा तब जों से नायथो जाया बर' फायके बु फांगो केसि खबर जाव जिनर गोबां बायनि ऑफिस नि बर'नि बिजनेस पारपस कोनो फायके हमनो बुसु नायथो पा आंनि जीवनाव माहायनाय थामुया खैथा लामाव फांदों माबाय से बर' नायथो जाबाय जों जेमन बायरे थां हायके फैनि बिल्डिं कुसु न गोसो ताला बहिले खायनाय नायथो जाबोने हाय बर'खौ बु फांनो फाय नायथो जाबाय और जागा तावसिनि एम बर'गोनां एम टूरिज्म नि तावनि मंता गोसो पपुलार गोसो फेमास जों से थांनाय के बर' मुंसा नायथो जायफोरनो बायरे जारा बिल्डिं बाय बिल्डिं हाय 200 मीटर गाय गावे फस बु फांसपा नया थु या बा या गरा देबरा थु बिल्डिं नगै तो ओ बर'राव फायके और जो 20 किलोमीटर 25 किलोमीटर चालाव जो चिनर बुफां नो हाके बनस बर' नायथो जा
just जोंनि environment create मा खायनाय जे ओ आं सायाव खायै बरो कुनो प्रॉब्लम गैया और 12टा फांथि 1टा फांथि बदि जदि कुनो गाड़ी थाया मोय प्रॉब्लम हाके जों कॉपरेट मा खायनाय बरो एक्स्ट्रा गाड़ी बरो नाव निफाय जों हेल्प मा खायनाय गाड़ी जों गाड़ी दं कोनि बाय थाङो दुइनो दियो माहाय सावो बरो हरो जाते बरनि तमानि जागाव आराम के इथिलि थांनाय जा ओमा हाय परिवेश क्रिएट मा खायनाय आजके सिनि टूरिज्म डेभलप होननाय सिनि एमबीसी टूरिज्म चेयरमैन सामनानै हाय स्टेट फानो बोलो जुनो पाइला जुदि ओमा हाय के जों आगोै थांमा खाय यां ते कक्स सालिया आसन जों जतन हामबाय